जा गोथाव नुखाबायना सनाफोर। सुपाइजार बाखादि सोर सोर लोंनो फैद' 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 सना फै। हेल' सनाफोर, गुड मर्निं। फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ आरो आंबो इसोरनो मोजां दङ। दिनै फुंजानि नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ आरोबाव खनसे बराय होलायबाय। बिदिब्ला नोंथांमोनहा दिनै ब्लगखौ नायलांबाय थादो। आङो दिनै मा मा शेयार खालामनो हायो नोंथांमोननो एसे शेयार खालामना होनोसैलाय सनाफोर। आलु परथा जानोसै दिनै सनाफोर। नै बिराद गोबाव जालायबायमोन आलु परथा जायैया। ओमफ्राय नै आंना गोलैनानै बायलायबाय, फिन्थायानो थमब्र' जालायबाय। जायगाफ्राबो दोननोनो दिगदार नालाय, बहा दोनगोन माहा मागोन सुनानै गोजौआव बैयाव थोरसि लथा दोनग्रायाव दोनदोंमोन आं, खेबसेनो गोलैनानै थबस्र' जालायबाय। जारलासो, माल माथायानो पान्जाबाव बायनानै थांजोबसिगोन बायदि मोनबाय आङो। नैबेयावबो नै गागेब जानानै थाबाय। फिसाजोआ जानानै थांबाय। दा जोङो बोराय बुरैनि बाहाग मोनसे मोनसेल'खा, मोनसे मोनसेल' जागोन। फिसाजोनो मोनसे जाहोहरबाय, मोनसे हरबाय, ओमफ्राय जों बोराय बुरैनि मोननै लाखिबाय। नोंगुमैयाबो माने रुथि पुरिफोरखौ जालाबाया, ओमफ्राय बे आलु परथा बानायबाथाय बेबो जायो। सानफ्रामबो माबा मोनसे मोनसेखौ मोनसे बुस्थुखौनो जाबाय थानोबो मोजां मोनाना। ओमफ्राय आरो एखनबा सेन्डविच लांनो लुगैयो, एखनबा रुटि, रुटिबाथाय भिन्दि नांगौ। ओमफ्राय फिसाजोनो ओरैबायदि फेभरिट ना फिसाजोनि भिन्दिया, जा मोजां मोनखायो बे भिन्दिखौ। बोरो अबाहाय गब्लंलायखो? अराबो बिदिनो आंनि गेसा बे माबा बेसे जोरबावनो बेसारा गोबावथारसैमोन ना। जै जै फिसा खालामबाथाय गोमोरलाङो। जाबाय नै सनाफोर। मोनबावबाय नै, मोननैबो मोनबाय सनाफोर आंना दा नै। खामानियाथ' आंना बेनोखासै नै, फिसाजोनि लेथें फिथें लेथें फिथें। आयै बुंबाबो लायाहाय। 11 इयार्स जाबाय आंनि फिसाजोआ, होमबाबो जेबो मोनथिया नै। गेलेनायफ्रा देनजारखा, मा मा गेलेयो फात्ता नाय। ओमफ्राय नै ओरैथिं जि खनस्रांनांगौ दङ, आरो हरैबो दंबावोसो फिसाजोनि खामानिया। नुबाय बहा बहा गेलेयो आंनि फिसाया। बेफ्रावबो गेलेबाय, बेयावसो गावनि न' जाहैदों, बैयावसो कार्टुनावसो खर'खौ सोनानै उन्दुनानै गेलेयो। थिखांस्रांनानै लाजोबदोलाय दा बेफोरखौ। सनाफोर जोंना थास'आ देरलायबाय, लायसैलाय थास' बिलाइनि पकरि जानो। हनै बिबारबो बारनानै दङ, बे बिबारखौनो बारसे बारसेल' बारो बिबाराबो, ओमफ्राय बेखौनो बारसे बारसेखौनो लाबोनानै फ्रिजआव जमा खालामनानै जानांसिगोन आं थास' बिबार बोथोरनि। नै देरहांलायबाय, दा लायनो थांसै सनाफोर जोङो। बे केमेराया क्लियार नुवासै सनाफोर आंना, माने आंनि मबाइला जे मबाइलजों आं भिडिअ बानायो बियो माने चार्ज गैया। ओमफ्राय फुराना मबाइलजोंनो आङो भिडिअखौ एसे बानायबाय, ओंखायनो बेबायदि फुरलुन नुबाय सनाफोर। आबार मोनबोलायबाय। थास' बिबारा बेसेबां लानानै फैबाय। ओमफ्राय बिबारा नै बारसे मोनबोबाय। ओमफ्राय बारनैया बारनानै दं आरोखि, माने गोरलै गोरलै नालाय लाबोथ'वासै आङो। एसे राबा लायनोसैलाय बारसेखौ, आरो मोनसे दासो ओंखारहांदों। बिदिनो बारसे बारसे लाबोनानै फ्रिजआव दोननानै जमायनानै बोथोरनि खनसे जानोसै आङो थास' बिबारखौ। पुरि बानायनो नै माइरंजों सबायजों सोमलायबाय जोंहा। दा रुइबा मिक्साराव उननानै लगायसैलाय। पक'रि आरो बिपत्ते पक'रि। संनाय खावनाय टाइम जालायबाय। नै सनाफोर अरहर दालि संना लानोसैलाय आङो, रुनानैबो लाखाबाय। नै अरहर दालि, अरहर दालिखौ एसे रग' रग'बासो मोजां मोनो नालाय, एसे एसे दांलाब दांलाबैनो दोनबाय। जिरा एसे हरलायनानै सामब्राम पियास बानलु एवथ्रमनानै लानोसै आं। ओमफ्राय अरहर दालियाव एसे टमेट' होआबाना माने खाथो खाथो मोनजानाय मोनो आं, ओंखायनो टमेट' एसे होनानै संनोसै। राजमा संग्रा बायदि संनोसै। टमेट'खौ मोजाङै फोमोननानै लाग्रोनानै मसला थसला होनानै जाबख' दालिखौ। दा नै सनाफोरा दिनै आलदा किसिमनि एसे ओंख्रि संनो नागिरदों। दिनै नै आं आलुखौबो एसे बयल खालामनानै लाबाय, फान्थाव एसे हानानै लाबाय, टमेट' एसे, सिमला मिरसि, नै सामब्राम बानलुबो हानानै लाखाबाय, सामब्राम गुफुर हाइजेंबो देनानै लाखाबाय। दा बेखौ आङो सबजि बानायनोसै सनाफोर। दिनै एसे आलदा किसिमनि संनोसै। ओमफ्राय जोंना कारेन्टआ मैयानिफ्रायनो गैया आरो, अखा हादोंमोन ना मैया बिरादनो, ओमफ्राय मैयानिफ्रायनो कारेन्ट गैया। दा आंना मबाइलाबो चार्ज गैया, मबाइल मोनसे सिगांनि मबाइलजोंसो बानायदों नै फुरलुन, आरो बेवबो चार्ज गैया, खम जारला। संबाय थालांनोसैलाय सुनाफोर। आङो दा एन्डआव एसे नोंथांमोननो शेयार खालामनोसै आंनि सबजिखौ माबायदि जायो। फाइनेलि मोनबाय नाय सनाफोर आंना मिक्स सबजिया। बेबायदिनो गोरान गोरान जानो लुगैनानै संखाबाय आङो। फार्स्टआवनो सिमला मिर्चिखौ एसे एवग्रोनानै थिफु थिफु खालामनानै लाग्रोबाय आङो। ओमफ्रायसो नैबे आलुखौ एवदबलायबाय। ओमफ्राय आलु सिमलानि सायाव आलुखौ हरबाय, आलुनि सायाव फान्थाव हरबाय, फान्थावखौ दसे एवलायबाय, टमेट' हरलायबाय, टमेट'खौ दसे एवबाय। नै लासैनो खोबहाब खोबहाब दा नै बेबायदि जा गोथाव नुखाबायना सनाफोर। जाबाय सनाफोर, ओंखाम जाना लाग्रोसैलाय। नै सनाफोर, दा आङो आंनि फेभरिट मिक्स सबजि ओमफ्राय दालि पापर। मा मा लाबोलायखो नै नोंगुमैया, नै एथ' बुरजा लाबोलायबाय, लोंबाय थानोसैलाय। मालानि आं लोंनो? गोलोमफ्रुजोबलायनाय लानानै फैबाय बेखौनो, सोरबा आलासि फैबा मोनलोंगोन, आलासिफोर फैबा लोंग्रा। होबोबाय नै दखानसो खुलिनो नागिरबाय, दखान खुलिनोसै दखान किंफिसार। ओमफ्राय बे माबे बुधबायजार ना मा होनो, बुधबायजारानो ना, बुधबायजार बाखादि। सोर सोर लोंनो फैद' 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 सनाफोर, हनै अलरेडि दंखायो, फैबानो मोनलोंगोन। ओमफ्राय नै मैगं मोनबोलायबाय सप्तानि, दाउदैयाथ' दाउदैखा। आइ आइ ट्रेयाव लाबोनोसै एबार, ट्रेयाव दोनबासो एसे मोजां जायो। इतना बड़ा मैंग' अभी काटती हूँ ना, मैंग' मोनबोदों फिथाइयाव नै जा गिदिर गिदिरखा, लेंग्रा ना मा होनो बेखौ, ब्रेड थालिर खर'लाल' लानानै फैलायबाय जेवनो, मोननै मोनथाम मैगं लाबोबानो जायोमोन। खर'लाल' खर'लाल' जानांसिगोनलाय आरो, जानो बायोना खर'लाल' खर'ला जि बुरजा लाबोबाय। मोनालायबाय नै सनाफोर, ओरैबायदि अखा हालायबाय नै, अखाजों बारजों मोफ्लाम मोफ्लाम हागासिनो दंलाय। दामानि मोना मोनाबाथाय बेबायदिनो अखा बार फैग्रा जादों जोंना, सानथामसो जाबाय नै जा बार अखा फैलायबाय नै। बिदिब्ला दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै सनाफोर। भिडिअखौ नायनो थाखाय बयनिसिमबो thank you, गोजोन्थों, बाय बाय, गुड नाइट।